गिबियावनो नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों फैबाय थानाय क्रिसमास बेनि थाखाय आं गासै सुबुं माहारिनिसिम सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय आरो 2026 जिहेतु इंराजिनि गोदान बोसोर फैगासिनो दं बेनि थाखायबो आं बयनिसिमबो आफा इसोरनि खाथियाव आरज गाबबाय जाहाथे जों गोदान बोसोरखौ जै रंजा बाजा सान्थि गोजोनै जों बयबो मोननो हायो बेखौ आं आसा खालामदों। दा दिनै जोङो बेवहाय बिजनि दख'रा एबसुनि 50थि एनुवेल कनभेनसन बा थान्दै जखनथाइ बे बनजार दालाइ एबसुनि सिङाव थानाय कुमरसालि हालामनि जि गेवलां फोथार बेहाय सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजा जादों आरो बे हाबाफारियाव जोङो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लाफैनो मोननानै जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों थांनाय बोसोराव मावलांनाय गोबां हारिनि जेंना जेंगोना बायदिसिना बाथ्राफोरखौ बिथांमोना सावरायगोन आरो फैबाय थानाय समाव हारिखौ बोरैहाय जोङो खौसेयै आरो हारिनि थांनानै थानाय हारिनि जौगानायनि बाथ्रा बेफोरखौ लानानै सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि जोंनि हारिमु बिथिं जोंनि गुबुन गुबुन बिथिं जायफोर बिथिङा जाथि दानायाव गोनांथि दङ बेफोरनि सायाव डेलिगेटआव गुवारै सावरायगोन बेखौ जोङो बयबो मिथिनो मोनदों आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बेबायदि मोनसे थासारियाव बयबो नुदों जे दिनैहाय गोदान बोसोर फैनायजों लोगोसे जोंनि बयनिबो मानसिफोरनि गोसोआबो रंजानायजों बोदोर जादों। नंगौ मानसि हिसाबै स्वाभाबिक आंबो रंजानो लुबैयो बयबो रंजानो लुबैयो आरो बे रंजानाया जाबाय जोंनि मोनसे जोनोमजों फैफानाय मोनसे आखुथाय नेचारेल। दा बिदि होननानै रंजानाय बोथोरखौ जोङो जाहाथे माने ओंथि गैयै मोनसे हाबाफारिजों बा समखौ जोङो जाहाथे नस्थ' खालामा नागारा आं बेखौ बयखौबो खावलायदों। जोङो थांनाय समफ्राव नुदों जे चिरां जिल्ला हिसाबै जोबोद जोङो माखासे बाथ्राखौ साननो गोनां जायो। दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो जिहेथु हारिनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय जोङो खामानि मावदों समाजनि थाखाय जों लुबैयो समाजा जेब्लायबो साबना हामना जानांगौ। जोंनि फरायसाफ्रा माने गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बिथांमोननि केरियारखौ थिग खालामनो थाखाय बिथांमोननि प्रफेसननि थाखाय जोङो मोजाङै मोनसे परिबेस दानानै फरायसाफोरनो बे मोनसे खाबुखौ होनांगौ। नाथाय जों नुनो मोनदों चिरां जिल्लाया बयनिख्रुइ फिसासिन जिल्ला। बिटिआर बा बिटिसि मोनबा जिल्लाखौ नायोब्लाबो जोंनिया फिसासिन अल आसामनि गेजेरावबो। दा बेबायदि डिस्ट्रिक्टनि सिङाव जों नुबाय माने 10टा 12टा मोनसे पिकनिक स्पट जायो। डिसेम्बर दाननिफ्रायनो बे जागायो जानुवारि दानसेसिम जायो जेरावनाखि फेब्रुवारिनिफ्रायनो जोंनि HSLC आरो HS आरो कलेजनि गुबुन गुबुन सेमिस्टारनि एग्जामफ्रा सोलिबाय थायो। बे समाव खोब सिरियास टाइम बियो फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय। नाथाय बेवहाय गुबुन गुबुन हाग्रा ओनसोलाव पिकनिक स्पट बानायनाय बेफोरो जोंनि फरायसाफोरनि फिउचार केरियार फिउचार माने हायार इडुकेसन बेहाय एसे नङा एसेब्लाबो माने गोबांनि भबिसतआव हेम्पार खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि फिउचार लाइफआ माने स्पइल जानाय डिरेल जानायजों लोगोसेबो लाइफआव ओरैबायदि ट्रेजेडि फैदों सोरबा बेवहाय एन्टि ससियेल एक्टिभिटिनि परिबेस मोनबाय जानाय लोंनाय बाहाय माखासे इलिगेल माखासे खामानिफोर बेजों इनभल्भ जानाय जाय थासारिया माने समाजखौ बेक्तिखौ आरो ओनसोलखौ माने जुगे जुगे गाहायाव लांनाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो बे बुब्लियाव जोङो एबसुनिफ्राय खावलायदों रंजानायनि पिकनिक स्पट जादों होननानै बा परिबेस फैदों होननानै जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बा जोंनि साफ्रोमबो समाजनि बेक्तिफ्रा बांद्राय बिदि जोंनि बेसेन गोसा समखौ आरो जोंनि इयुनखौ लानानै जाहाथे गेलेया आरो गफबहैया। रंजानो गोसो जादों रंजा सान्थि भाबैनो डिसिप्लिन भाबैनो नाथाय जोंनि मावनांगौ जि रेसपन्सिबिलिटि नोंनि फिउचार नोंनि ससाइटि बेखौ जाहाथे मा होनो सिगाङाव फकास खालामना दोनो। आं रंजाहैयोब्लाबो आंनि डिउटिया बेसो बेखौ जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायदों कलेजाव फरायनाय स्कुलाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय बेखिनि आरो रावनिबो जिबनाव जाहाथे माने गाज्रि मोनसे परिबेस गाज्रि मोनसे थासारिया जाहाथे फैया बेफोरखौ जोङो माने इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। दा बेल' जोंनाव माखासे एलिमेन्टसफ्रा मोनसे परिबेस हिसाबै जादों। दिनै जों नुबाय थांनाय समाव फुजा जाबाय फुजायाव गोबां जायगायाव फुजानि नामै मेला होबाय
मेलायाव बिभिन्न धरननि जेरै नोंथांमोना नुबाय एक्टिभिटि सोरखि खेला दाउ खेला ना बेदरनि खेला जौ जुवा बायदिसिना माने गावजों गाव माने सनमाननि बाथ्रा बिमा बिफानि बाथ्रा उन्दै गेदेरनि बाथ्रा ससाइटिनि डिसिप्लिननि जेबो बाथ्रा गैया दा बेबायदियाव जोङो मा होनो नागिरा ससाइटिखौ जोंनि इयुन जेनेरेसनखौ जों मा फोरोंनो नागिरदों जोंनि फिउचार माने दिगा मा जागोन दा जों जुदि दिनैनि माने जायफोरनाखि माने समाजनि प्रति दायित्वशील बेक्तिफोर बा आफादफोर जों बेखौ साननांगौ मोनसे सम जाबाय दा बेनिखायनो आं खावलायगोन जों एडमिनिस्ट्रेसन जों सरकार जों गासै बेक्तिया बेनि सायाव सांग्रां जानांगौ जाहाथे खुनु जोङो मा होनदों बेबायदि जानाय लोंनाय एन्टि ससियेल एक्टिभिटि अफरादमुलक माने कार्ज'खालापजों जोङो लिप्त जाया आरो जोंनि भबिसतआ समाजा धंस' जाया बेखौ जों नोजोर होनांगौ बेखौ खावलायदों गोजोन्थों